चिरां बेंटल ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नाजानायाव चिरांनि बेंटलाव बिबार भवन लुफुंनानै होनायखौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। हाबा बिबायाव बोथोरनि गाज्रि अखा बांखाफोरनि थाखाय हाबा बिबा जानायाव गोबां मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन। नाथाय बेफोरनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनिफ्राय चिरां जिल्लानि बेंटलाव बिबार भवन लुफुंनानै होनाय जाबाय आरो चिरां जिल्लानि बेंटलाव हादब मन्दप एबा जुलि खालामग्रा नयं लुनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। बेंटल ओनसोलाव बिटिआर सरकारा बेबायदि नयं लुफुंनानै होनायखौ लानानै ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना खोब गोजोननाय फोरमायो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।